What's up, everyone? This is Brahma, motivational speaker. Anga sase thulunga khangnaini sayaw sauraigra. So dनै लोगोफोर आङो मोनसे टपिक लानानै फैदों. बे टपिकआनो जाहैबाय goal setting एबा जोंनि थांखि. जों थांखिखौ मानो लानांगौ? Why should we have aim in life? जोङो जिउआवहाय मानो थांखि लानांगौ? बैनि सोमोन्दै आङो दिनै नोंथांमोनजों शेयार खालामगोन. आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन. थ' बिदिब्ला जागायनोसै. शुरु. goal setting एबा थांखि लानाय. जे जोङो जिउआवहाय थांखिखौ मानो लानांगौ? स' आं मोनसे फिसा स्ट'रिजों नोंसोरखौ एग्जाम्पल होनो. जोङो थांखि लायोब्ला माबायदि जायो आरो थांखि गैयाब्ला माबायदि जायो. एग्जाम्पला जाहैबाय मोननै फुटबल टीमनि मोनसे फोथाराव जेब्ला गेलेयो मोननैबो टीमा ओरैबादि मोजां कोच दङ बिसोर मोननैबो टीमनिया. दा बे कोचफोरा ओरैबादि एनकारेज खालामदों प्लेयारफोरखौहाय जे गुबुन पार्टिजों जेनबा जेन खिन्थु बे पार्टिजों जेननो मोना. गासैबो नोंनि देहा मोदोम सोलेर गासैबो होजोबनानै गेले देरहाथारनांगौ खेलाया. नाथाय जेब्ला बिसोर मोननैबो फुटबल टीमा गेलेयो अब्ला बिसोरनि गेलेनायाव मोननैबो टीमा ओरैबादि नाजादों नाथाय बिसोरनि रिजाल्टआ मा जाहैदों आं बेखौ इयुनाव खोन्थासिगोन. थ' लोगोफोर थांखि गैयाब्ला माबायदि जायो मानसिया? जोङो मिन्थिगौ बैथा गैयै नावा लैथोआवहाय गोजावथिंलाबायो. थिग एखे रोखोमैनो मोनसे एग्जाम्पल बाव without any address an envelope does not reach anywhere. माने एड्रेस गैयालासिनो मोनसे लेटारनि एनभेलप एबा लाइजामा जेरावबो सौहैया. थ' लोगोफोर अब्ला जोंनि जिउआवबो सेम बिदिनो सासे जुदि नोङो मानसि जायोब्ला नोंहा थांखि दं अब्लासो नोङो मोनसे पइन्ट एबा मोनसे हाबायाव सौहैगोन. बेखायनो जोङो जिउआव दिनैहाय थांनोब्ला at least we should have an aim. अब्ला लोगोफोर आङो दहायनि बे फुटबल टीमनि बाथ्रा जे बुंदोंमोन ना बे मोननै टीमनि गेजेराव ओरैबादि गेलेदों but they score both of them score 0-0 point 0-0 result. थ' रिजाल्ट माने 0-0 जाखो नोंथांमोना हयथ' मिन्थिगौ जे बेसोर मोननैबो टीमनि गेलेनायाव बिसनि फोथाराव गल पोस्टआनो गैयामोन. जे फारनैबो साइडजों there were no goal post. बेखायनो बिसनि रिजाल्टआबो 0-0 जादों. थ' लोगोफोर आंनि स्ट'रिया बेखौनो खोन्थादों जे जोङो जिउआव थांखि गैयाब्ला जोङो जेबो गैया बेनि रिजाल्टआवहाय ओंखारहैयो. थ' लोगोफोर अब्ला नायदों जोङो थांखिखौ मानो लानांगौ? जे थांखि गैयाब्ला मा जायो? आङो दहाय होनदोंना मोनसे लाइजामा एड्रेस गैयालासिनो नोङो जुदि फाथायहरोब्ला बियो रावनियावबो सौहैया. स' जोंनि जिउआबो बिदिनो without any aim जोङो जिउआवहाय मोनसे बिन्दोसिमहाय मोनहैनो हाया. बेखायनो आंनि खावलायनाया लोगोफोर बेनोल' जे जोङो जिउआवहाय मोनफा थांखिखौहाय लानो नांगोन. थांखि लानायनि उनावसो जोङो बेखौ मावफुंनो थाखाय नाजानांगोन आरो मावफुंनो नाजायोब्लासो जाफुंसारनाया फैगोन. लोगोफोर आङो थांखिखौ जोङो मानो लानांगौ होननायनि ओंथिया नै बे स्ट'रियानो खोन्थादों. आसा खालामबाय नोंथांमोना मोजाङैनो बुजिदों आरो बुजियाखैब्ला नोंथांमोनखौ आङो खावलायबाय जे आंनि बे स्ट'रिया मा खोन्थादों बेखौहाय नोंथांमोना क्लियार जानो थाखाय सोंहरनो हागोन आंनि कमेन्ट सेक्सनावहाय. लोगोफोर बेखिनियावनो दिनैनि भिडिअआ जोङो थांखिखौ मानो लानांगौ होननाय. गोजोनथोंसै. थेंक इउ.